बे 5 बोसोर सरकारावहाय प्रमद बर'नि दिनाव जोंनि रायजो राजाफोरनि मोखाङाव मिनिस्रानाय गैयामोन, सेंग्रा सिख्लाफोरनि मोखाङाव मिनिस्रानाय गैयामोन, दुखुल' दंमोन। दिनै खोमसि जोमैया साग्लोबदोंमोन। दिनै दाख्लि जे 5 तारिखआव जे जोंनि हाग्रामा सारा शपथ ग्रहण लाबाय, ओइदिनखालि जुब जुब अखा हानानै बे गासिबो लेथ्रा जायगाफोरखौ दिनै सुस्रांनानै गालांबाय। दिनै साफा जाजोब्बाय। दा ओंखायनो बेहाय अमाबैसानि बाथ्रा गैला, पुर्निमानो पुर्निमा जालांबाय थागोन। आरो जोंनि सेंग्रा सिख्लाफोरनि गांनाय उखैनाय, जोंनि रायजो राजाफोरनि गांनाय उखैनाय डेभेलपमेन्ट बे गासिबो दर टु दर। दिनैहाय जोंनि 40 जन MCLA बे MCLAफ्रा देरहानानै फैबाय। दा बिनिनो बिथांमोननिनो मोनसे अटटेकिं समायखिरा लानाय। दिनै समायखिरा लाखांनायनि उनावसो बिथांमोना फर्मेलि MCLA जागोन। आरो दिनै बे हाबाफारिखौ मावबाय। बेवहाय दिनैहाय 37 जन दिनै अलरेडि अट लाबाय। बेवहाय दिनै राकेश ब्रह्म, प्रमद बर', रेखारानि दास बर' बे 3 MCLAफ्रा दिनै शपथ ग्रहण लाफैयाखै। बिथांमोनहा निस्सय उनफ्राव लागोन। जायखिजाया दिनै 37 नाम्बार्स अफ MCLA अलरेडि टेकेन अथ एस ए MCLA टु डु साम अल राउन्ड डेभेलपमेन्ट इन BTC एरिया अलरेडि डान। दा जोङो बेवहाय दिनै बे हाबाफारियाव साफा अडियेन्स हिसाबै दिनै बाहागो लादों आरो थासारिखौ नुनानै सोब गोजोननाय मोन्दों। आरो दिनै मेन्डेटआ रायजोफ्रा होदों BPFखौ, जाहाथे फैबाय थानाय समावहाय जोंनि बे ओनसोलखौ जाहाथे डेभेलप खालामनो हायो आरो माखासे जोंनि पावार फांसन बेखौ लाबोफिननो हायो। रायजोफ्रा बेखौनो लुबैदोंमोन। दा बेबादियै जोङो अलरेडि 16था डिपार्टमेन्टखौ दाख्लै CMआ हरफिनबाय होननानै डिक्लेयारानो होबाय। आरो लोगोसे जोंहा रेभिनिउ डिपार्टमेन्टफोरखौ मोनबोफिनजोबनांगौ, फरेस्टनि रेभिनिउ, लेन्ड एन्ड रेभिनिउ आरो जोंनि ट्रेन्सपर्टनि बा फरेस्टनि जेबां रेभिनिउ दं बेखौ जों मोनफिननांगौ। लोगोसे जोंनि गासै रुल्स बानायनाय दं BTCनि, जोङो आयेन बानायनो हायो। दा बे हिसाबै माखासे आयेनफोरखौ दिनै फाथायहरदों, दाबो गभर्नरनि एसाइन जायाखै। बेफोरखौ मोननांगौनि थाखाय दिनै खामानि मावलांगोन आरो BTCखौ मर पावारफुल खालामनो थाखाय खामानि मावलांनाय जागोन। आरो EMफोरनि स्टेटास जाहाथे बेखौ BTC एकर्डआव 17 बोसोराव जेबादि जोङो एन्जय खालामबोदों जाहाथे बेखौ खालामनो हायो। बेनि थाखाय NDAआव हाबनानै बेखौ मावनायनि दिनै खाबुखौ लानाय जादों। दा अलरेडि सर्त होनाय जादों जे UPPLखौ आउट खालामनांगौ, BPFखौ इन खालामनांगौ। बेनि थाखाय खामानि मावगासिनो दङ, सावरायगासिनो दङ। जों फोथायनाय दं निस्सय आसाम सरकार बा NDA बिथांमोनहा बे बाथ्रानि सायाव साननानै नायगोन। आरो जों रायजो राजाफोरनि जे बाथ्राफोरखौ बुंबोदों, 5 गेरेन्टिसनि बाथ्रा आरो मेनिफेस्ट'आव जेफोरखौ लिरदों बेफोरखौ जोङो आखरे जाहाथे मावनो हायो, रायजोनि डेभेलपमेन्ट खालामनो हायो। लामा दालां, जोंनि शिक्षा दिक्षा, जोंनि इयुथ्सफोरनि आनइमप्लयमेन्ट प्रब्लेम आरो वमेन इम्पावारमेन्ट आरो जोंनि IBS सिस्टेम, जोंनि गरिब दुखियाखौ बोरै हेल्प खालामनो हायो, जोंनि बयज्येष्ठ नागरिकफोरखौ जों हेल्प खालामनो हायो। बेफोरबायदि आसनिफोरखौ लानानै जों आवगायलांबाय थागोन। आरो जायफोर जोंनाव स्कुल कलेज इउनिभारसिटि जाबावनांगौ दं बेफोरखौ मोनसेनि उनाव मावलांबाय थानायनि बेबस्थाखौ जों खालामनाय जागोन। दिनै आं बेखौनो बुंगोन, जायफोर MCLA देरहाबोबाय बा EMआ साननैनि उनाव डिक्लेयार होसिगोन बा बिथांमोना EM हिसाबै दिनै समायखिरा लाफिनबावगोन। आं खावलायगोन बेखौनो, जाहाथे जोंनि जेनाखि मेनिफेस्ट'आव लिरनाय आरो 5 गेरेन्टिस बेफोरखौ जाहाथे मोजाङै मावफुंनानै होयो, रायजो राजानि जे बाथ्राफोरखौ लाखियो। आरो फैबाय थानाय बिसायख'थि दंबावो जोंहा, फारि फारि जालांबाय थाबावगोन। 26आव दङ। दा बेवहायबो जोङो रायजो राजाफोरनि मेन्डेटखौ मोननो थाखाय जों खामानिखौथ' मावखानांगोन। ओंखायनो आं फ्रि एन्ड फेयार जाहाथे जोंनि MCLA बिथांमोनहा मावो, EM बिथांमोनहा मावो, आं बेखौ खावलायगोन। जाहाथे रायजोनि अनसायनायखौ जों बांसिन मोनबावनो हायो, जाहाथे जोङो 26आव 15थायाव 15था MLAखौबो देरहानानै आसामनि पार्ट एन्ड पार्सेल लायन शेयार गभर्नमेन्टखौ जों जाहाथे मोननो हायो। बेनि थाखाय खामानि मावनो आं खावलायगोन आरो रायजो राजाफोरखौ खावलायहरगोन। दिनै मोजां दिन फैबाय, जे समावहाय बे 5 बोसोर सरकारावहाय प्रमद बर'नि दिनाव जोंनि रायजो राजाफोरनि मोखाङाव मिनिस्रानाय गैयामोन, सेंग्रा सिख्लाफोरनि मोखाङाव मिनिस्रानाय गैयामोन, दुखुल' दंमोन। दिनै खोमसि जोमैया साग्लोबदोंमोन। दिनै दाख्लि जे 5 तारिखआव जे जोंनि हाग्रामा सारा शपथ ग्रहण लाबाय, ओइदिनखालि जुब जुब अखा हानानै बे गासिबो लेथ्रा जायगाफोरखौ दिनै सुस्रांनानै गालांबाय। दिनै साफा जाजोब्बाय। दा ओंखायनो बेहाय अमाबैसानि बाथ्रा गैला, पुर्निमानो पुर्निमा जालांबाय थागोन। आरो जोंनि सेंग्रा सिख्लाफोरनि गांनाय उखैनाय, जोंनि रायजो राजाफोरनि गांनाय उखैनाय डेभेलपमेन्ट बे गासिबो दर टु दर दिनै जाहाथे सहैगोन। आरो बिनि थाखाय आं खनले खावलायगोन, जोंनि इलेक्टेड MCLAफ्रा जाहाथे गोसो मोदोम जिउ होनानै खामानि मावो, रायजोनि खोथाखौ लाखियो।